Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दंजोबो दा ग्रेड 4 नि साख्रिनि सिलेबास नोंथांमोना माबोरै फरायनांगोन साख्रि मोननोबा स' माबादि फरायनांगौ बबे साबजेक्टखौ फरायनांगौ A to Z भिडिअ नायग्रो जोबजासिम बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्स खालाम डाइरेक्ट नोंथांमोना कमेन्ट्स खालामनाङा स्किप खालामबा नोंथांमोना आन्दायनो हागौ स' बेखायनो भिडिअ नायग्रोनानै नोंथांमोना बुजिनानैहाय स' सिलेबासखौ नोंथांमोना नायनो हागोन दा सेलारिया जोबोर मोजां 12,000 निफ्राय जागायगोन आरो लोगोसे गोबां रोखोमनि मोनलांबाय थागोन A to Z नेक्स्टआव सेलारि स्ट्राक्चार भिडिअ फैगोन ग्रेड 3 आनो जा बेनिफ्राय ग्रेड 4 आनो जा दा फर्स्ट लाइफ फर्स्टआव नोंथांमोननि ग्रेड 3 आ आलदा थायो दा फर्स्टआ बे ग्रेड 4 आव दङ गासै 5,000 आरो बेयो बारायखागोन जेराव क्लास 8 निफ्राय एचएस लेभेलनि साख्रि एन्ड नोंथांमोननि आनजादखौ सोर लागोन माब्ला जाहैगोन जों बेयाव डिसकास खालामगोन आरो कभार खालामगोन देन बेनिफ्राय सेकेन्ड चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला बेयावबो इनफरमेसन फैबाय थागोन एग्जामनि बागै आरो लोगोसे गुबुन गुबुन निउसनि बागैबो नोंथांमोना सेकेन्ड चेनेलावहाय मोननो थांगासिनो दङ स' बेखायनो लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दायो जों फैबाय ग्रेड 4 नि अफिसियेल साइटआव बेयावनो एग्जामनि गासैबो डिटेल्सआ फैबाय थागोन आरो लोगोसे मेरिट लिस्टआबो बेयावनो फैदोंमोन थांनाय बाराव एग्जामनि कुइसन पेपारा नोंथांमोना बेयावनो मोनदोंमोन नाथाय दायो हानाय नंला मानोना बेखौ बोखारनाय जाबाय स' बेखायनो जायफ्रा दङ जोबोर मोजां प्रेक्टिस खालामबाय थादो आरो जायफ्रा गैया नोंथांमोना PDF फाइलखौ मोनगोन आंनिफ्राय लासैनो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन डिसक्रिप्सननिफ्राय नोंथांमोनाहाय आङो स' नोंथांमोना होनाय जागोन देन बेनिफ्राय नोंथांमोना ग्रेड 4 आव माबादि सिलेबास फल' खालामनांगौ आरो माबोरै फरायनांगौ एग्जामा माबादि जागोन बेसेबांनि मार्क्सनि एग्जाम जागोन A to Z नायना लाखादो आरो ग्रेड 4 आव साख्रि मोनोबा माबादि सिस्टेमाव मोनहैगोन जों बेयाव कभार खालामनो सानदों दा बेखायनो जों डिटेल्सखौ लाबोनोसै सिलेबासखौहाय माबादि फैथावगौ दा बे जाबाय ग्रेड 4 नि सिलेबास आरो बेनि एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन सेबाया दा सेबाया कन्डाक्ट खालामगोन आरो बेयाव नोंथांमोना कम्बाइन एग्जाम होनांगोन बेनो जाबाय नोंथांमोना क्लास 8 लेभेलनि मोनसे बेलासियाव एबा फुङावहाय एन्ड बेनिफ्राय 10 पास लेभेलनि मोनसे स' सेम डेयावनो नोंथांमोना बेबादि मोननै एग्जाम होनांगोन दा बेनो जाबाय एग्जामखौहाय अफलाइन लागोन आरो डिस्ट्रिक्टआवनो एग्जामा जागोन आरो बे कुइसन पेपारखौ दानगोन SCERT दाननाय जागोन बेनिफ्राय फैनाय जागोन स' बेखायनो एसेबांबो गोरा फैया ग्रेड 4 हिसाबाव देन ग्रेड 3 आ एसे गोरा फैगोन फार्स्टआव नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय इंलिश दा इंलिशखौ नोंथांमोना A to Z नायबानो जाबाय माबादि फैथावगौ जेरैहाय ग्रामार बेनिफ्राय सेन्टेन्स कारेक्सन एरर सेन्टेन्स इंलिश कम्प्रिहेन्सन बेफोरखौ जाहाथे मोजां नायदो देन सेकेन्ड फैबाय ससियेल स्टाडिज जेराव नोंथांमोनाहाय मिथिगौ समाज बिगियान जेराव नोंथांमोना क्लास 9 आरो 10 लेभेलनि जाहाथे नोंथांमोना बेखौ नायो एबा 8 लेभेलनि नायो ससियेल स्टाडिजखौहाय स' बेनिफ्राय नोंथांमोना ससियेल स्टाडिजआव गोबां रोखोमनि साबजेक्ट नोंथांमोना बेखौ नायनांगोन सिलेबासखौ फल' खालामनानै जेरैहाय नोंथांमोननि समाज बिगियाननि आन्दाराव मा साबजेक्ट थायो जेरैहाय जिअ'ग्राफि एबा बुहुमखौराङारि स' बेफोर फैनायनि चान्सआ दङ ससियेल स्टाडिजआव बेनिफ्राय नोंथांमोना माखासे हिस्टरि टाइपनिबो मोनो ससियेल स्टाडिजआव स' बेखौबो नोंथांमोनाहाय मोनलांगोन एन्ड बेनिफ्राय मेथ्स नोंथांमोननि मेथ्स दङ सानखान्थि दङ बेखौबो नोंथांमोना मोजां फल' खालामनांगोन क्लास 8 9 लेभेलनि कुइसन दानगोन मेथ्स लेभेलाव ग्रेड 4 आवहाय दानिया फैबाय जिके दा जिकेआव नेसनेल जिके आरो आसाम जिके बे फैगोन आरो लोगोसे मोनफा मोननै इन्टारनेसनेल जिके फैयो नाथाय मेक्सिमाम आसाम जिके आरो नेसनेल जिकेआ फैगोन स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे नायो बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि बेयाव नायगोन जेराव नोंथांमोना लजिकेल रिजनिंनि बेयाव पार्ट्सखौ मोनदों स' बेखौ नोंथांमोना रिजनिंखौ जाहाथे मोजां नायो दा बेफोरनिफ्रायनो गासै नोंथांमोना मोनबा सिलेबास मोनदों बे मोनबा सिलेबासनि सायाव मोजाङै नलेज थायोबानो नोंथांमोना 100% बेयाव नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो बेनि एग्जामनि मार्क्सआ एसेबां गोजौ नङा 135ल' नोंथांमोना 135ल' अके नोंथांमोना मोनदों आरो स' मोनसे हाबानो 1 नाम्बार मोनगोन आरो बेयाव मोनसे हायाब्लानो नेगेटिभबो जाया जि दङ बेनो थागोन नाथाय नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया देन बेनिफ्राय नोंथांनि टाइमा जाबाय 2 घन्टा स' नोंथांमोना 2 घन्टा 2 आवार्स टाइम मोनगोन बेयाव नोंथांमोना एग्जामखौ OMR सिटआवनो होनांगोन अफलाइन हिसाबै आरो बे आनजादा नोंथांमोनाहाय मा जागोन नोंथांमोनाहाय लकेलावनो जागोन आरो बर'जोंबो एग्जामखौ लिरनो मोनगोन जेबो नोंथांमोना गिनांगौ गैया बेनिफ्राय ओरैबायदि बुंदों मोनसे पस्टआव हमना ला सानै लांगोन माने स्किल टेस्टआव एबा भाइभा टेस्टआव मोनसे पस्टआव सानैखौ लिंहरगोन माने नोंसोर सानैजों कम्पिटिसनाव जागोन आरो सासेया साख्रि मोनगोन स' बेखायनो नोंथांमोना 135 नि गेजेराव बेखायनो नोंथांमोना 135 नि गेजेराव गैयाब्लाबो 80 प्लास लानो टार्गेट खालाम थांनाय बारावहाय 60 प्लास थांदोंमोन नाथाय देग्लाय नोंथांमोना 80 प्लास टार्गेट खालामनांगोन काट अफआव थांनो भाइभा टेस्टआव एन्ड बेनिफ्राय लास्ट प्रसेसआव आरोबाव गोजौ काट अफ थांबावगोन स' बेनो नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ थ' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन सेबायानो स' दानिया फैबाय एग्जामा माब्ला कन्डाक्ट जामारगोन दा बे एग्जामा नोंथांमोना 2024 जागोन जेरैहाय जानुवारि लास्ट उइक एबा फेब्रुवारियाव नोंथांमोना एग्जामखौ मोननो हागौ मानोना एप्रिलनिफ्राय इलेक्सन जानो गोनां दङ स' बेखायनो बेनि सिगां नोंथांमोना एग्जामखौ मोनगोन आरो इलेक्सननि दान मोननै सिगां मोनसे मडेल कड अफ कन्डाक्ट नाङो अब्ला स' एग्जाम कन्डाक्ट खालामनो हाया स' बेखायनो जानुवारि लास्ट उइकआव बे नोंथांमोननि एग्जामा चान्सआ दङ 135 नि एग्जाम जागोन थ' नोंथांमोना OMR सिटआव मोनगोन दा बेनि बागै नेक्स्टआव डिटेल्स फैबाय थागोन एग्जामनि सायाव आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोनाहाय लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव